लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैलायबाय इउटुब चेनेल पुर्न गियान सापर्टआव। दिनैनि बे भिडिअआ बे 1 थाखा डाइ रटेसन एरेर आरो 10 थाखा डाइ रटेसन एरेरनि सोमोन्दै जागोन। लोगोफोर, नोंथांमोनहा भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलां। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा, चेनेलाव गोदानबा नोंथाङा अन्नानै चेनेलखौ लाइक, शेर, साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। आं दिनैहाय नोंथांमोननो बे डाइ रटेसन एरेर सिकिया कइन्सआ आथिखालाव मार्केटआव बिनि प्राइस आरो भेलुआ बेसेबां सोलिनानै दङ, आं बेखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनो सानदों। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलां, अब्लानो मिथिनो आरो बुजिनो हागोन। आथिखालावहाय बे डाइ रटेसन एरेर कइन्सनि बेसेना मार्केटआव, बाजाराव बेनि प्राइस आरो बेनि भेलुआ दिनाव दिन बांबोगासिनो दङ। लोगोफोर, कालेक्टर, डिलार, बायारफोर बांनायनि थाखायनो बेफोरबायदि डाइ रटेसन एरेर कइन्सनि बेसेना आथिखालाव दिनाव दिन बारायनो थांगासिनो दङ। लोगोफोर, अब्ला दानिया बे डाइ रटेसन एरेर कइनखौ मोजाङै नायनानै लादिनि। ओरै फारसेथिंजाय बेलथायनानै नायोबा जों 3 o'clock नुनो मोनो। लोगोफोर, बे अशक अष्टमनि खर'आ ओरैसो जाहैनानै दङ ना, बेयो 3 o'clockआव गोग्लैनानै दङ। लोगोफोर, बेयो 2008आव बानायनाय कलकाता मिन्ट मार्ट। लोगोफोर, बेनि बेसेना फाइन कन्डिसनाव 150 थाखा आरो एक्सट्रा फाइन कन्डिसनाव 200 थाखा आरो इउएनसि कन्डिसनाव 300 थाखा। बे 3 o'clock डाइ रटेसन एरेर कइननि बेसेना। लोगोफोर, बेयो 2010आव बानायनाय कलकाता मिन्ट मार्ट। लोगोफोर, सार्कुलेसन कइन, इउज कन्डिसन, बेबो डाइ रटेसन एरेर। लोगोफोर, बेयो 6 o'clock जानानै दङ। लोगोफोर, बेखौ ओरै फिदिंनानै नायब्लानो जों सिनायनो हायो, बेयो 6 o'clock जानानै दङ। लोगोफोर, ओरै मोजाङै बेलथायनानै नायबानो जों नुनो मोनो, नै बे अशक अष्टमनि खर'आ गाहायावसो थायो आरो सना गोजौआवसो थायो। बेबायदि 6 o'clock डाइ रटेसन एरेर कइननि बेसेना फाइन कन्डिसनाव 300 थाखा आरो एक्सट्रा फाइन कन्डिसनाव 350 आरो इउएनसि कन्डिसनबा 500सिम मोनो। लोगोफोर, बेबायदि 6 o'clock डाइ रटेसन एरेर कइननि बेसेना बयनिफ्रायबो बांसिन थाङो। लोगोफोर, नोंथांमोननाव बेफोरबायदि दङब्ला नोंथांमोनहा कालेक्सनाव दोन, मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदि डाइ रटेसन एरेर कइनखौ जों मोननो थाङा। बेबो 10 थाखानि डाइ रटेसन एरेर कइन। लोगोफोर, नोंथांमोनहा मोजाङै नाय, अब्लानो मिथिनो हायो। नै बेबो 5 o'clock जानानै दं। लोगोफोर, बेयो सार्कुलेसन कइन जाबायना। लोगोफोर, इउज खालामनाय जाबाय, ओंखायनो बे जामख्ल'लांबाय। 2014आव बानायनाय कलकाता मिन्ट मार्ट बेबो। बेनि बेसेना इउज कन्डिसन हिसाबै, नर्माल कन्डिसन हिसाबै बेनि प्राइसआ, बेनि भेलुआ 150निफ्राय 200, 300सिम थांगोन। लोगोफोर, फाइन कन्डिसनाव 150 थांगोन, एक्सट्रा फाइन कन्डिसनाव 250 थांगोन आरो इउएनसि कन्डिसनबा 300सिम थांगोन। लोगोफोर, बेनि प्राइसआ। नोंथांमोननावबो बेबायदि डाइ रटेसन एरेर कइन। नोंथांमोनहा बेफोरबायदि सिखिखौ खरस खालामालासे कालेक्सनाव दोन। बेफोर सिखिया इयुनाव नोंथांनि थाखाय मोजां खामानि हैगोन। अब्ला दिनैनि बे भिडिअखौ बावहायनो दोनथ'नोसै लोगोफोर। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामना होबानो जाबाय, शेयार खालामना होबानो जाबाय, साबस्क्राइब चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। नोंथांमोननो बेबायदिनो कइन्सनि नटनि गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थानो हानायनि। अब्ला दिनैनि बे भिडिअखौ बावहायनो दोनथ'बाय लोगोफोर, एसेनोसै, गोजोन्थों।